Hello everyone, खुलुमबाय आंनि Swdwmsri Basumatary YouTube चेनेलाव फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय। आं दिनै मोननैसो टपिक लानानै नोंथांमोननि सेराव बे भिडिअखौ बनायनाय जादों आरो जायफोरा गथ'नि बिमा उन्दै गथ'नि बिमा 2 बोसोर 3 बोसोर जायफोरा नार्सारि फरायबाय दं आरोना बिसोरनि थाखाय आं बिसोरजों भिडिअनि गेजेरजों सावरायलायगोन होननानै आं बे भिडिअखौ बनायनाय जादों आरो जायफोरा नायदों नोंथांमोना गावनि गथ'खौ माबायदि फोरोङो आंनि कमेन्टआव लिरनानै हरगोन होननानै आङो सानो जाहाथे आङो बे 3 इयार्सआव माबायदि एक्सपिरियेन्स मोनबोदों आं बेखौ नोंथांमोननि सेराव बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो सानदों आरो माबाफोर गोरोन्थि जायोब्ला जाहाथे नोंथांमोना बयबो आंखौ निमाहा होगोन होननानै सानो। आं बेयाव जाबायदि एक्सपिरियेन्स मोनबोदों बेखौसो नोंथांमोनजों फोरमायनो सानदों। आं रावबो एक्सपार्टबो नङा फोरोंगिरिबो नङा जास्ट आं जा मोनदों आं बेखौसो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों सावरायनो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरोना। ओमफ्राय गुबैयै माने जायोना अब्ला जोङो गथ'खौ माबायदि फोरोंगोन माबायदि माने उन्दैनिफ्राय माबायदि एक्सपार्ट खालामगोन बेखौ सिन्था खालामो आरोना बयबो बिमा बिफायानो थिग बयबो बिमा बिफाया गावनि फिसाखौ सासे मोजाङै फरायनानै सासे मोजां मानसि जानायखौ बयबो लुबैयो। बेखायनो आङो बे बिमाफोरनि थाखाय बे भिडिअखौ बनायनाय जादों आरो जायफोरा आवगोलनो बिमा जालांबाय बिथांमोनाबो जाहाथे बिसोरनि एक्सपिरियेन्सखौ बेबायदि भिडिअ बनायनानै फोरमायलाङो अब्ला जों बयबो आइजोफ्रानो बेबायदि भिडिअखौ नायनानै जाहाथे जों फिसाफोरखौ मोजां खालामनायाव बांसिन हेल्प जागोन होननानै आं सानो आरो बेखायनो नोंसोर भिडिअ बनायाबाबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरगोन होननानै आङो एडभाइस होगोन होननानै आं सानो आरो आङो बे 3 बोसोराव आंनि फिसालाखौ ओरैबायदि माने उन्दै गथ'फ्रानो जनानै बिसोरखौ मालाबाबो फोरोंनो हाया बेखायनो जोङो बिसोरखौ जेब्ला जों बिमाफ्राथ' एनिटाइम कामखौनो मावबाय थानांगौ थिग गथ'फ्राबो बेबायदिनो जिरायनानै फरायजाया थिग बेखायनो जोङो गथ'फोरखौ जोङो गेलेबाय थानायावनो जोङो जिखुनु फरायनायनि बेलायावनो जा बा मोजां खोथा जा बिसोरनि सिगाङाव जोङो बुंबाय थानांगौ आरोना जेरै फरायनायनि बेलायाव 1 2 3 1 2 3 4 आरो इंलिश ABCD एल्फाबेट बेफोरखौ बुङै गेलेनांगौ आरोना बेनिफ्राय बिसोरखौथ' जनानै फरायहोजाया नालाय बेखायनो जोङो बिसोरखौ बेबायदिनो फोरोंनांगौ आरो 1 2 खौ जोङो जिखुनु अन्थाइ जा जिखुनु गुथि जा जिखुनु बुस्थु लानानै बिसोरखौ जोङो 1 2 साननानै बेबायदि फोरोंनांगौ आरोना होमबा माने नार्सारियाव बिसोरो थाबनो हाहैयो आरो लिरनायखौ हायाबाबो बुंनायखौ हाहैयो आरोना आंनि एक्सपिरियेन्स आङो माने उन्दैनिफ्रायनो आरो बे माने जेब्ला बिसोरो राव रोंहांदों मामि बाबा होननो रोंहांदों अब्लानिफ्रायनो आङो बिसोरखौ माने जोंहा बाबाखौ गाइखेर दौनायावनो आङो बिसोरखौ माने ओरैनो सिरियैनो गाइखेर दौनानै थाया आरोना माने 1 2 3 बा जिखुनु राइम्स ABCD आरो जिखुनु मोजां खोथा बुंनानै बिसोरखौ गाइखेर दौनांगौ आरोना होमबा बिसोरो माने बुंनो हाहैयो आरोना थाबनो आरो रावाबो थाब ओंखारहैयो आरोना गथ'फ्रा आंनि एक्सपिरियेन्स आं नोंथांमोनजों बेखौ फोरमायदों आरोना ओमफ्राय जिखुनु कालारनि नामफोरखौबो बिसोरनि गस्ला जिखुनु बिनि खाथियाव जा बुस्थु दं बेयो मा कालार सोंनानै बेखौ माने सोंबाय थानांगौ आरोना होमबाबो कालारनि नामफोरखौ हाहैयो आरोना जेनेबा बे गस्ला गाननायफोरा गस्ला गाननाय पेन्ट गाननाय कालारा मा कालार बेखौ सोंनानै बिसोरनि कालारनि सोमोन्दैबो फोरोंनो हायो आरोना ओमफ्राय बिसोरखौथ' मालाबाबो फज'नानै दलरै फज'नानै माने फोरोंजायानो खायफा गथ'फोरा फोरोंजायो नाथाय जोंहा न'आव बेबायदि जोंहा बाबाया बेबायदि जनानै फोरोंजायामोन आरोना
ओमफ्राय आङो बेखौ खारथिंबाबो ABCD खौ फोरोङोमोन आरोना ओमफ्राय गेलेबाय थाबाबो 1 2 खौ आरो बायदिसिना खोथा सोंबाय थायोमोन आरोना माने जेसे हायो कुइसन खालामबाय थानांगौ आरोना होमबा बिसोरो माने एन्सार होनो थाब हायो आरोना बेनोसै आरो माने आं जाखिनि एक्सपिरियेन्स मोनदों बेखिनिखौनो आङो नोंथांमोनजों फोरमायबाय आरोना दायो आङो बाबाखौ माबायदि फोरोङो आङो बेखौ एसे भिडिअ होनोसै आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोना प्लिज अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जाहाथे आरो आङो मोजां मोजां भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि सेराव बेनो आरो अन्नानै लाइक खालाम मोजां मोनदोंबा आरो कमेन्टनि गेजेरजों खिन्थाहर नोंथांमोना माबायदि फोरोङो गावनि फिसाखौ बेखौनो आङो आसा थाबाय बेखिनियावनो बिदिब्ला दोनथ'नोसै भिडिअखौ आरो गोबां खोथा दङ सावरायनो खिन्थु बांद्राय बुंबाबो खायफाया सानगोन गावखौनो गाव मा सानो होननानै थेवबाबो आङो दिनै बे भिडिअखौ बनायनाय जाबाय आरोना नोंथांमोनजों फोरमायनाय जाबाय आरोना बेनोसै थेंक इउ
Aku itu tunu. Oh, tuna. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. And? 11, 12. From here. 12. 12. Next. Okay. 1, 2, 3, 4, 5.